ba dia ko bai video ro ta bisa lại ka ko ro ko ya ta Aduh bisa nih, coba sih, kalau doa sama apa? Bagian India memang. Kamu lagi sih kamu. Anu sahabat ya, dia sahabat. Mana bisa? Aku tadi phone aja. Mana bagian Pasti dia di sana. tahun lagi yang itu tuh dari anggar lu dari sih ini pada ada naik jangan itu sih dari orang kalau sawo piring dia nor tangi sih bro bodaro itu saya orang Indonesia Flag meeting itu dia. ayo sudah ini cancel kau udah itu border crossing cara itu cancel kita yang kita tuh jaga tuh ini 야, 저도 좀 마땅신 보고 싶어요. 좀 막히네. 좀 막하네. 아무튼 그런 분들이 런 그런 탕은 무슨 분들이 많이 동네다. 아번 왜 그런 거 사는 것도 좀 가이제 되고. 그래서 셰프이 가리디다. 좀 뭐해 저리 망라래. Kevin itu tega makan jenis itu lah. ini kalau ini kalau orang begini dan itu saya orang jaga aku beli kalau bagi kan orang beli itu mah itu mana ayo nggak ada mau jangan sih pun kalau itu kalau mau pakai sama yang nó phải xử lý nó phải xử lý mà chúng tôi đi cô cái nó thực ra cái đồ sai là kata tadi kalau tadi kalau kan thấy cái tadi cái là bisa jadi artinya bagi kalau itu mudah saya kalau itu mungkin sebenarnya tapi memang bosnya joli dan mana tak abonnya kita biar bos bodoh ini memang bisa anu pakai aku nanti tuh nopo yang sekarang nopo tak itu nanti mau ya kita biar bos tak tuh mana mana sih aku 정심이 잘만 좀 받아야 야 동거 우리 너도 그런 보지 그라 아시야 디바 하루 비자 나이디 아무 갈만 하 아니 그런 거 소리 아니야 angoro chini takuk Rajib tei chini Gurupada moni poribar no paine feka ang age bosai mano 30 tarik September जों आनो खबर होका दिनै उनक'ति डिस्ट्रिक्ट निके जाखमा नै जतनो प्रग्राम खायफैखा नरो ताङै पागा जों नि रिपार्टिशन नि बागै किन्तु मियाफ्रो थि खर आनो फन खायका दिनै डीएम आबो कैंसिल थांखा आरो किसा प्रग्राम दंगो आयं बांलादेश दिगे हाइनि सागै कैंसिल थांखा ओंखां सागा ताङै कैंसिल खालाम सामानि बराव साबो आयं जेल डिपार्टमेंट बाय तैनि अरो बॉर्डर नि बिडिआर किसा ककबां लागि आबो कैंसिल थांसै किचिनि राजीब बाय Gurupada बरो यकजाक बरताबक थानाबो दंगो बरकनो जेलया बरक हामनो दंगो तामखैबा जों साइमानो अब इंटरनेशनल नि व्यापार इंडिया बांग्लादेश नि एकटा व्यापार आबगै आबक जेलारि दंखा आं आसा खालायो एक सप्ताह बिसिङावनो बर' यगनाय आं ज'ज'ना है दंगो किसु आइनि मौली बाजारनि MP bo bucha sakai dंगो दायति फेवना बागै आं बबाय मेफ्रु गक साखा गते चिनि DM उनक'ति जाते चिन आरो बिदा बिलो चिन कोनो चेक पॉइंट करै आबंगै अमति तमाया बरसाका कयला शहर ति तबनाय आरो मनु गेट के दं कयला शहर चेक गेट दंगो आ बति तबनाय नबर कक साजाक आं खाकाव तै दुया खै न कयदिन बिसिं तर यगनाय चिनि Gurupada बाय Rajib आं खाकाव जों साइमानो 3-6-7 मासनि थांखा बर'नि फेमिलि बेलायखने बिरमाननि दंखा तैबो आं खानागासिनो Gurupada 2023 नि ग्रुप जाखै थांनाय तैबान बुखायनो दंगो आं खाकाव बर'नि बागै आं नायनाय जे मानसि सुबानाय आंनि सरकार तरफ থেকে যে ताम स्किम दं आबरनो आं नायनाय
अब स्किम रम थेपारनाय आं खोना तिनि गुरुपदनि कोनै बसा दङ बनि बुरि मांनै दङ कोनै नि बुरि मासा 12 फराय दङ मासा के क्लास 8 फराय दङ बर बेलाय तिनि बिरमानो दङ आं साइमानो आबंगै आं चेष्टा खालायनाय जे मानसाक आं तंसा आं खालायनाय tam स्किम दं बर tam रिमान आबन आं नायनाय गाबंगै जों जतन खा खामजाक जतन दुख दांजाक आं बाहायनो बेलाय खुसि दंमोन बर नाने बागै फियावना बागै जत रेडि खाय दंमोन आं गारि गुरा तो रेडि खायगा बर फेमिलि तलां थानाय आंनि गारि तलां थानाय जों गारि रेजाब फैजाक किन्तु दुर्भाग्य जों बर साहका जे तिनि अंलिया आं अरते साना बुसुं किला साना बुसुं और कोनो पॉलिटिक्स गरै और कोनो धर्म गरै विभिन्न बर विभिन्न कक साइ दं अब बेलाय खिचाया अब तिनि भारतबर्षनि बिसिङाव हंखायले একটা जेकलाय इजि नङानो किन्तु बद इंटरनेशनल मैटर इंडिया बांग्लादेश मैटर अब जतन साइमानो अब केबो इच्छा कितबाबे जों खाया जों चेष्टा खायनो दङ आं प्राय नि आं बांग्लादेशनि बरबाय कक साइ दङ आं लोकाल एमपि बनो बां आनि सिनि जाक बनो आं कक साइ दङ बहु सागा जे अब जों बिसिङाव किसा प्रब्लेम दङ बांग्लादेशनि जेल अथॉरिटी प्लस दिनै पुलिस बिडिआर बर बिसिङाव किसा प्रब्लेम मावबाय अब बर बिडिआर बर दखना सयलिया नि सागो अब जों बर तो मालिया फेबा जोंखौनो वानाना करै बनि जोंनि गुरुपदनि बहिनो बां साका कयदिन बिसिङाव यावनाय बर बनो बुतक खायजा गया प्रताक मौली बाजार श्री मंगल थानाव बर दङ आं खबर माखा आ थाना बर माइथारै दङ बनो बिसना रय दं बर जेलो मा दंलिया बर फ्री नो एमन तमाखे बर न सिक्योरिटी प्रॉब्लम बागै बर थाना दं रखा बर चारान थाना नंनानि बर लकाबो दंया अब जों आं खोनाका बरना एक नक कायसा नक बरनो नाय दं रबो तमके कि बर विदेशीबा बर खारै थाना हाने बर किसा नाकिनि खाय दं किन्तु बर कोनो बुतो खायजे गया कोनो पक संजे गया बर हामखे दं ठीक मते बर माइचाइ मा दं बर कोनो असुबिदा गया लोमसा गया आं प्रायनो खबर नाय दं बर बेबरतै तैबो आं सामानो तिनि म आनि एलाका दिक्लायो आसाम बर एलाका 26 आसाम बाली कन्स्टिट्यूशन एलाका आबंगै आं बाहायनो आप्रान चेष्टा खाय दं जाते अरनि बरराव उपकारंथों तैबो आं तिनि अर फायखाना फायका और जे बर बॉर्डर एरिया दंनाय रव बेलाय कष्ट दं बेलाय किरिकरो मा दं बरनि आं जागा खाय बॉर्डर पारो फेंसिंग नि पारो बरनि जागा बर माइरो खाय जाय दं आबंगै बर बेलाय खेनो अर बर इनसिक्योर फील खायो बर बेलायनि बिरमान दं अब तै बाहायनो आनि बखाव फायका जों अथॉरिटी बायजों सालायनाय जों बॉर्डर एरिया नि बाराव तै ताम खायखे चा बरमान स्पेशल प्रोविजन स्पेशल स्कीम दं अब जों नायनाय जों साइमानो जे बर बॉर्डर एरिया दंनाय आबनो साइमानो जों साइमे एफोनो जे बर दंनाय रब बरनि बिरमान बरनि कष्ट जों साइमानो आबंगै तिनि गुरुपदनि बहिरा आनु साइखान रका आबो बखाव नाखा अब ठीक न जों काहके साइमे एफोनो जे बॉर्डर एरिया दंनाय रब बरनि बिरमान बरनि साइमानो जों साइमेया आबंगै अब माने जों स्पेशल चिंता खायनाय बरन बागै आं ताम खायमा खायमिया आं हायर अथॉरिटी बाय कक सालायनाय